Hi guys, good evening. गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि BM सोदोब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो थेंक इउ सो माच नोंथांमोना आंजों लाइभआव जइन जानायनि थाखाय दिनै मोनसे बाथ्रा फैदों आरो सोमोनांथाव जाथाय कि पार्टिनिफ्राय होखारजानाय आरो बिनि सायाव जों बाथ्राखौ सावरायगोन नोंथांमोना सोंदों कि मानि थाखाय होखारजाखो बे पृथ्वीराज नारायण देबमेशआ पलिटिकेलाव बिथाङा इउपिपिएलाव जइन जादोंमोन गेजेर खन्दआव बिथाङा ओरैबो जाया जादोंमोन जायनि जाहोनाव बिथाङा इउपिपिएलाव जइन जादोंमोन आरो इउपिपिएलनि माखासे पार्टिफ्रा बिथांखौ चान्स होदोंमोन मोनसे चान्स होदोंमोन जे जाहाथे बिथाङा रायजोनि थाखाय मोनसे खामानि मावनो हाथों बिनि बुंनाय राव गासिबो माने बिखायाव नांहां जायो बिनि एसामिस रायज्लायनाय राव बिराद मोजां थख' पइन्ट माखासे मोनसे माने टेलेन्टबो बाट केरेक्टारा माने स्टेबल नङा मिथिबायना स्टेबल नङा बिथांनि केरेक्टारा आरो बिथाङा माखासे रुल एन्ड रेगुलेसनखौ बिथाङा फल' खालामनो हायाखै जाहैदों बिथांखौ मानि थाखाय डाउन खालामदों मानि थाखाय बिथांखौ एक्सपेल खालामदों बेनो कि बिथाङा माखासे रुल एन्ड रेगुलेसनखौ फल' खालामनो हायाखै बिथाङा जिबायदि सासे लिडार जानो नाजानांगौमोन बा बिथांनाव जिखिनि नलेज दंमोन बे हिसाबै बिथाङा लिडार सासे जानो हायो आरो बाट बिथांनि जाय केरेक्टार बे दासिमबो उन्दै गथ' बायदि जानाय लोंनाय जायखिनि माने लिडार हिसाबै बैफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरोंनायसो जायो बिथाङा फेसबुकआव पस्ट होदों गावनि लाक्जारि लाइफखौ बुंबावलायदों बिराद दमै आं बुखादोंमोन मोनसे समावहाय भिडिअ बानायदोंमोन आं हिन्दीनि जे बिथांखौ माखासे सुबुंफोरा राजकुमार बुङो बाट राजकुमारा बिदि गुबुनखौ फोरोंनायनि माने मोनसे आखुथाय दिन्थिया आं बेखौ सिगाङावबो बुंदोंमोन बिथाङा गोबां भाइरेल जादों बिथांनि माखासे गोबां सावगारि भाइरेल जादों बे समाव गोबां आरो बिनि गेजेराव माखासे सुबुंफ्राबो बुंदोंमोन कि मानि थाखाय इउपिपिएलआ बिथांखौ लाखो बे मोनसे कुइसन सोंदोंमोन नोंथांमोनानो सोंदों मानि थाखाय कि बिखौ इउपिपिएलआ लाखो इउपिपिएलआ बिथांखौ चान्स होदोंमोन बिथाङा जे इउपिपिएलआव हाबनानै मा मावनो हायो रायजो राजाफोरनि थाखाय नङा होमबा इउपिपिएलआ मोनसे इउपिपिएलनि मोनसे गावसिनि मथे बे मोनसे रायजो राजाखौ सापर्ट खालामनो थाखाय रायजो राजानि थाखाय डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय माखासे खामानि मावनो थाखाय बे मोनसे पार्टी दाजानाय नङा होमबा नांगौखिनि जेसेबांखिनि स' बेफोरखौ लानानै रायजोनो गोजोन सान्थि होनो हानाय सेन्ट्रेल सरकार भारत सरकारा जिखिनि फेसिलिटिस होदों बै फेसिलिटिसखौ रायजो राजानो प्रभाइड खालामनो हानाय नङा होमबा स' बे हिसाबै बे थांखि दाजादों स' बेनि गेजेराव बिथाङाबो ओरैबो जाया बिथाङा सासे इन्डिबिफोरखौ म्यानमारनिफ्राय लाबोनानै जोंनि भारत हादरजों रायज्लायनानै बिथांमोनहा मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय जुक्ति खालामनाय बेयावबो माखासे बाहागो दङ नङा होमबा बिथांमोनहा बाहागो दं बिनि थाखायनो बिथांनो चान्स होदोंमोन बिथांखौ उदालगुरियाव एपइन्ट खालामदों नङा होमबा स' जायनि जाहोनाव दिनै बिथाङा गावनि माखासे आखल आखुनि थाखायनो बिथांखौ माने बे इउपिपिएल पार्टिनिफ्राय होखारनो गोनां जादों बे बाथ्राखौ आं मोनथिनो मोनदों आं सोंदोंमोन रायज्लायदोंमोन माखासे लिमिटेसन बुंनायनि रायज्लायनायनि राव बाहायनायनि लिमिटेसन बिथाङा गावखौनो गाव किं राजा साननो हमबायमोन मिथिबायना राजा साननो हमनायमोन रावनिबो खोथा बाथ्राफोरखौ खोनासङा बेबायदि जाबायमोन जाहैदों आरो नोंथांमोना फेसबुकआव थांनानै नुहैनो मोनगोन सासे लिडारनि आखुआ बेबायदि जानो समायगोन नामा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन जायनि जाहोनाव इउपिपिएल पार्टिनि माखासे रुलफ्रा बायदोंमोन आरो जाय रुल बायनायनि थाखाय रायजो राजाफ्रा एसे दुखु मोनदोंमोन बेफोरबायदि पार्टिया कि रायजो राजाफोरखौ मोजां खालामनो हागोन ना दैदेननो हागोन ना जायनि जाहोनाव इउपिपिएल पार्टियाव एफेक्ट जादोंमोन गाज्रि रोखोमै गाज्रि गोहोम खोख्लैदोंमोन बिनि थाखायनो जेनेरेल सेक्रेटारि जोंहा मावथि ब्रह्म हाज'वारिया बा बिथांनि माखासे माने पार्टिनि माखासे मेम्बारफ्रा बेखौ डिसिसन लाबाय जे बिथांखौ सासपेन्ड बा एक्सपेल खालामनायनि रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा बिथांखौ एक्सेप्टखौनो खालामा बाट माखासे सुबुंफ्रा बिथांखौ एक्सेप्ट खालामनो लाबायमोन जायनि जाहोनाव इउपिपिएलआ बेखौ गनायनानै बिथांखौ मोनसे पजिसन होदोंमोन CWC मेम्बारनि गावसिनि सेन्ट्रेल वर्कार कमिटिनि सासे मेम्बार बानायदोंमोन गोबां बिबानाव नङा होमबा स' जायनि जाहोनाव बिथांनो गोबां मोजां खामानि होदोंमोन बेनि गेजेराव बिथाङा मिस्टार हाग्रामा महिलारि सार फर्मार चिफ बिटिएडिनि मिस्टार हाग्रामा महिलारिखौबो RTI गोबां होनानै एक्सप'ज खालामदों बिथांनि माने हाग्रामा महिलारि सारनि माखासे जिखिनि बेकग्राउन्डआव थाखुमानाय जिरादफोरखौ
हाननानै RTI खालामनानै बिथाङा एक्सप'ज खालामदों मिथिबायना आरो एक्सप'ज खालामनायनि जाहोनावहाय माखासे BPFनि जिमानखिनि गोख्रों थासारिमोन बे बायनो हमदोंमोन दा बिथाङा गावखौनो गाव गोबां खहा खालामना लादों बाट मोनथिया मानि थाखाय बेफोरबायदि जादों बाट आङो इउपिपिएलनि BPFनि मोनसे फेसबुक पेजाव नुदों कि पारफेक्ट वर्ड जइन लाबाय आरो गारबाय एपइन्ट होबाय आरो गारबाय मोजां खामानि बे बेलायाव नायोब्ला BPFनि माखासे सुबुंफोरखौ माने नैबे राजकुमार होनना बुङो रायजो राजाफोर माने माखासे सुबुंफोरा रायजो राजाफ्राथ' खायसे गनाया नङा होमबा जेबो प्रुफ गैया नालाय बाट पृथ्वीराज नारायण देबमेसआ जे मानि थाखाय होखारजाखो माखौ बेखौ मोनथिगोन ना मोनथिया बेखौथ' मोनथिया बाट नैबे बाथ्रायावहाय आं बेखौ बुंनो सानदों कि बिथांखौ होखारनायनि जाहोना बेनो कि बिथाङा रुल एन्ड रेगुलेसनखौ सिफायदोंमोन जायनि जाहोनाव दायो BPFनि माखासे सुबुंफोरा केयार खालामदों बिथांनि सायावहाय सोरनि सायावहाय पृथ्वीराज नारायण देबमेसनि सायावहाय आं फेसबुकआवहाय पस्ट नुदों स्क्रिनशटखौ आं दा लाइभ होदों नालाय नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ देखायनो हानाय नंलिया बाट आंनियाव दङ जे पारफेक्ट गोबां मोजां खामानि एपइन्ट होबाय लाबाय आरो बिनि गेजेराव गारफिनबाय खामानि बिनिफ्राय मावहोबाय आरो गारहोबाय बेबायदि मिनिङै बुंदों मिन्स पृथ्वीराज नारायण देबमेसखौ केयार खालामदों स' बिनि गेजेराव मा थांखि दङ बेखौथ' जों मिथिला जियानो हक मोनसे पार्टियाव हाबनोब्ला माखासे रुल एन्ड रेगुलेसन सोलिनांगौ बे रुल एन्ड रेगुलेसनखौ सोलिनो हायाब्ला आरो अर्गानाइजेसन बा पार्टियावथ' थानो हाखानाय नंखाया बेथ' नंगौ मानो होनोब्ला नोंथाङा रुल एन्ड रेगुलेसनखौ सिफायनानै खामानि मावबाय थायोब्ला पार्टियाव गोहोम खोख्लैयो जायनि जाहोनाव बेफोरबायदि मानसिखौ दोनबाय थायोब्ला माने बिसिनि बुंनाय मथेबा पार्टिनि बुंनाय मथेब्ला पार्टिनिफ्राय बुंनाय मथेब्ला बेफोरबायदि मानसिखौ जुदि दोनबाय थायोब्ला गोहोम खोख्लैगोन मानो होनबा एसेबां जुमाय लोंग्रा ओरैनो केरेक्टारा बेना सिगाङावनो भाइरेल जाखानायखा माथो भाइरेल सिख्ला माबा माबि एखेबारे नोंथांमोनानि पिक्चार नुदों नोंथांमोननि फेसबुकआव माने आपल'ड खालामनायखौ आं नुदों नोंथांमोननि आपल'ड खालामनायखौनो आंनावथ' पार्सनेलि गैखायानोमोन बा नोंथांमोननि आपल'ड खालामनायखौसो आं नुदों नङा होमबा माखासे बिथांनि बेफोरबायदि केरेक्टारनि थाखायनो माखासे सुबुंफोराबो माने इउपिपिएलआ मानो बेखौ जइन खालामखो बेफोरबायदि बाथ्रा बुङो अके बिनि सायाव जों दोनथ'नोसै दा आरो रोनावनि सायाव जों बाथ्राखौ सावरायनि बे बावैसो जादों जाथाया सनितपुर डिस्ट्रिक्टआव बिथांखौ हमदों 34 पइन्ट सामथिं गान्जा केजि माने गान्जा आरोना बे 34 पइन्ट सामथिं केजि आरोना गान्जा हमनो मोनदों गारियाव साथाम मानसिमोन सानै मानसिया खारग'बाय दा आरो रोनावखौ नोंथांमोना मिथियोना आरो रोनावा लोगोरि फिल्मखौ जुदि नोंथांमोना नुदोंब्ला बेयाव जाय डाइरेक्टर बे डाइरेक्टरा पुलिसजों खाजाबाय मानि जाहोनाव बिथांखौ माने डाइरेक्टलि प्रेक्टिकेलि हमनो मोनदों 34 पइन्ट सामथिं केजि होननानै बुंदों आङो बेखौ नुनो मोनदों निउसाव आरो बिनि गेजेराव बिथांखौ दाय पुलिसा खाबाय गान्जा बेनि गारियाव लडिं मोनदोंमोन सानै मानसिया एफआइआर होजाना दङ आरो बिथांमोनखौ नागिरगासिनो दङ बावैनो आरो बिथांमोनखौ खानाय जागोन पुलिसफ्रा बेखौ मोनबाथाय बिसोरखौ मोनबाथाय दा बेनो दुखुनांथाव बाथ्राया कि सासे डाइरेक्टरा बिदि हमजालायदों मोनसे गान्जा माने जाय माने इयुथफोरखौ प्रब्लेम खालामो इयुथ जेनेरेसनफोरखौ माने गाज्रि माने सिलिंखार खालामनायाव खाबु माने नैबे माने गान्जाया माने मदद खालामो गाज्रि खालामनायाव मदद खालामो लाइफखौ दंस खालामनायाव मदद खालामो नैबे गान्जानि बेफार खालामदोंमोन जोंहा फिल्म माने लोगोरि फिल्मनि डाइरेक्टर आरोनाव सारा दा बिथाङा सासे डाइरेक्टर जानाय हिसाबै बेबायदि खालामथावना जानाङा बाट माखासे सुबुंफोरा बुंदों कि बे फासायनाय बाट डाइरेक्टलि बेजों गारियावनो डाइरेक्टलि मोनफादों बे हिसाबै फासायनाय कि माबा मोनसे जानोबो हागौदां बेरायनाय हिसाबै सोरबा सानै मानसि लाखुमाना फैदोंबो जानांगौ बाट बिथाङा मोनसेया बेरायनाय हिसाबै बिदिबो जानो हागौदां स' आं दा बेखौ डाइरेक्टलि दायनिगिरि खालामथ'ला आङो फासायदोंबो जानो हागौ आरो दा मावदोंबो कि मावाखैबो जानो हागौ स' बिनि सायावहाय दंसै दा माखासे सुबुंफ्रा अनजालि दैमारिनि सायावहाय गोबां बाथ्रा बुङो नाय लोगोफोर गावबागाव मोनथाय अनजालि दैमारि मेडामा जुदि BPF पार्टियाव हाबनो गोसो जादोंब्ला अके हाबथों बुंनानै खुनु लाब गैथ'आ दा नोंथांमोनखौ आं बुंगासिनो सिगांनिफ्रायनो नोंथांनियाव मेलेम दङ नोंथांनियाव साननो हानाय दङ सोरबायदि पार्टिया बा सोरबायदि सुबुङा हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो मावथारगोन बेखौ नोंथांमोना सिनायखाबाय नैबे मेगनजों नोंथांमोना नुखाबाय
So नोंथांमोनहा गुबुना जेरावखि हाबा मानो सोरबा इउपिपिएलआव हाबदों सोरबा बिपिएफआव हाबदों don't see this. Okay, sorry about that. लाइटआ थांना होबाय जायनि जाहोनाव आङो नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय लाइट थांना होबाय दै रायजो राजाफोर आं बेयावनो नोंथांमोननिसिम लाइभ जाय आं नोंथांमोनजों माने थादोंमोन बेयाव आङो अडिअ'जोंनो एसे फिनिश खालामनो सानबाय सरि अबाउट देट लाइटआ थांनानै होबाय लोगोफोर आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि नोंथांमोननियाव मेगन दङ आरो साननो हानाय दिमाग दङ स' नोंथांमोनहा प्लिज नोंथांनि दिमागखौ एसे बाहाय नोंथांनि मेगनखौ एसे नोजोर हो मिथिबायना अब्लानो गासैखौबो नोंथांमोनहा नुजोबगोन बाट बाथ्राया बेसोखि नों जास्ट फिल खालामनांगोन जे नोंथांनि एरियायाव सोरबायदि मानसिया मोजां सोरबायदि मानसिया नोंथांनि एरियाखौ मोजां खालामगोन स' गाइस लाइटआ थांबाय स' बिनि थाखायनो खोमसि नुबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानो कि पृथ्वीराज नारायण डेथ मेचखौ मानि थाखाय होखानाय जाखो इउपिपिएल पार्टिया बिकज अफ बिथाङा माखासे रुल एन्ड रेगुलेशनखौ सिफायदों बिथाङा जाला लोंला माखासे फेसबुकआव पोस्ट खालामदों जाय लिडारा बेफोरबायदि माने समाया बेफोरबायदि देखायनो समाया जायफोर लिडारफ्रा बेफोरबायदि माने जेबो समायथारा बेफोरबायदि माने खामानि मावनो मोनथारा आरो जुदि मावोब्ला बेफोर सासे मानसि लिडार जानो हानाय माने बेहा मोन्थाय गैया बेफोरबायदि सिस्टेम आरोना जुदि जायो लोङोब्लाबो सिङाव गावबागाव बिथोरिया बे गावबागाव बिथोरिया लाक्जारि लाइफ देखायलायनाय मानाय बेफोरबायदि खारननि थाखायनो बिथांखौ माने एक्सपेल खालामनाय जादों आरो माखासे राव बाहायनाय रायज्लायनाय एक्टिं खालामनाय स' बेफोर गासिबो बिथांनिया रुल ब्रेक जादोंमोन पार्टी हिसाबै स' बिथाङा सासे डाइरेक्टर नर्थ इस्ट हेरिटेज फाउन्डेसननि बिथाङा डाइरेक्टर आरो बिथाङा दायो माखासे गोबां बाथ्रा बुंदों दायो कि धरना होफिननाय जागोन नामा कमिसननि सायावहाय माने नैबे दा कमिसनखौ जुदि होआब्ला थाबैनो कमिसन मोनसे होगोन ना जायगा बारायनाय नङा होमबा जायगा बारायनाय जेनेबा गामि सोसननाय इनक्लुजन एन्ड एक्सक्लुजन नङा होमबा इनक्लुजन एन्ड एक्सक्लुजन स' बिनि गेजेराव कमिसनखौ होनांगौमोन 6 मान्थ विदिन 6 मान्थनि गेजेरावहाय बाट डिउ टु कर'ना भाइरास बे जाथाया जायासै बेखौ जों बयबो मिथियो दा बिथांमोना मोनसे बाथ्रा बाहायगासिनो दं बिनि सायावहायनो होखारजानायनिफ्राय बिथाङा माने पलिटिकेल पार्टिनिफ्राय होखारजाबाय इउपिपिएलनिफ्राय जा मोनसे बेरेखा बाथ्रा बाहायदों स' बिथांनि बाथ्राया बेसेबांखिनि सैथो बेफोरखौ जों नुलांबाय थागोन रायजो राजाफोर नोंथांमोनखौ आं बुङो कि सुबुंखौ नायनानै भट हो बास जोब्बायबो सुबुंखौ नायनानै भट हो थेंक इउ स' माच गाइस सुबुंखौ नायनानै भट हो थेंक इउ स' माच गाइस लाइटआ थांबाय अब्लाबो नोंथांमोना आंजों लाइभ थादों खोनासंदों बाथ्राखौ थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना बेखौनो आं बुंनो सानो मोजाङै दिनैनि दा फैगोन हरावहाय उन्दुयोब्ला मोजां सिमां नुथों स' बयबो मोजाङै गाहामै दं आं बेखौ आं आसा खालामो स' आं दासान्दि गोबां खम भिडिअ बानायदों माखासे खोथा दं बेयावबो नोंथांमोना गले खोन्थाबाय थागासिनो दङ स' थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेयो कि माला भिडिअ होगोन आं कमेन्टआव नुयो स' एनिवे आङो जेसेबांखिनि हायो आङो थाबैनो भिडिअखौ मोजाङै होबाय थानो नाजागोन थेंक इउ स' माच गाइस